आंनि इउटुब चेनेल मिस्टार गामसेयाव आङो नायगिरि नोंथांमोनखौ आं बरायग्रोनाय थाबाय। आं नैबे समाव दंफैयो सरलपारा पिकनिक स्पट, जि पिकनिक स्पटआव गोबां माने दाब दाब जायगानि बेवहाय ट्रेभेलिं खालामनो फैयो, माने बेरायनो फैयो। माने मानि थाखाय बेरायनो फैयो, माने जायगायानो ओरैबायदि समायना। आं नोंथांमोननो बेकग्राउन्डआव देखायगासिनो दं, जोबोर समायना। बेवहाय भुटान हाजोआबो माने खाथियावनो नांजाबनानै दङ बे सरलपारा होननाय जायगायाव। जिहेथु खाथियावनो भुटान हाजोआ एसे बेंखनानै दंजोबो आरो भुटाननिफ्राय फैनाय दै जिबायदि जिरि जिरि बोहैनाय ओरैबायदि साफा दै नोंथांमोना नुगासिनो दं। गोबां मानसिफ्रानो बेवहाय पिकनिक जानो फैयो आरो रंजानो फैयो। जोबोर नायनो समायना जायगाया। आरो बेवहाय बे जायगानिनो होनजागोन, जेनेबा बिथांमोना गोबां मिथियो बे सरलपारायाव पिकनिक जाग्रा, नङा होमबा? ओरैनोथ' नोंसोरो मिथिगोन बेवहाय जायगाया माबायदि, ओमफ्राय भुटान हाजोआ एसेबां गोजान जायो। प्रेक्टिकेलि बुंजायो आरोखि ना, बिसिबांबा समायना बे माबाया, बिनि बाताबरन, बिनि वेदार, मतलब गासिबो समायना रमायनाजों बुंफबनाय बे सरलपारा एरियाया। क'क्राझारनि सिङावनो गोलैयोना बे? क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव गोलैयो बियो। क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो। बिराद समायना आरो गोबां मानसिया बाहाय फैयो, हाजार हाजार मानसि फैनानै थाङो। अनेक मोजां आरोखि प्लेसआ बे। गोजोननाय थाबाय आदानिसिम, आदाया फोरमायना होबाय। क'क्राझार जिल्लानि सिङावनो गोलैयो बियो सरलपाराया। आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन, बा बेकग्राउन्डआवबो आं दिन्थिगासिनो दं। बेवहाय गोबां मानसिफ्रा बेवहाय फैयो, फेमिलि लानानै फैयो आरो बेवहाय माने जानायनि माखासे ओंखाम बेफोरनिबो बेबस्था दंखायो। माने हटेल दङ, रेस्टुरेन्ट दङ, खुनु माने प्रब्लेम जाया बेवहाय जानो थाखाय। आं नोंथांमोननो एसे माबाखौ दिन्थिनि। दा गोबां मानसिफ्रा बेयाव थुबुर जानानै दं, दै जिरि जिरि स्राय बोहैनानै, माने जोबोर समायना। बिनि समायना मिथिंगायारि नुथायखौ नोंथांमोन आं दिन्थिगासिनो दं। जोबोर समायना। नैबे दैया भुटाननिफ्राय बोहैबोनाय बे दैया गोबां माने बेयाव दुगैफैयो, दुगैनोबो बहुद मोजां, थान्दा गुसु दै। आङो दान्दिसे उनाव बेवहाय दुगैगोन। आं नोंथांमोननो दिन्थिदों गोबां बेवहाय दाब दाब जायगानि सुबुंफ्रा फैनानै पिकनिक जाफैयो, रंजाफैयो दान्दिसेनि थाखाय। माने मिथिंगानि माखासे मोजां सावगारिखौ नायनानै गोजोननाय लाफैयो। जिरि जिरि बोहैनाय समायना दै, भुटाननि दै आरो अन्थाइजोंनो बुंफबनाय बे जायगाया। खाथियावनो नांजाबनानै दंथारो नैबे भुटाननि हाजोआ। नोंथांमोननो आं दिन्थिहरदों, जोबोर खाथियावनो दङ भुटाननि हाजोआ। जोङो गासै जों साब्रै फैदों। ओरैजाय सासे दङ, बिनिफ्राय बिथां दङ, ओमफ्राय आदा सासे दङ। जोङो साब्रैजों बेवहाय मिथिं मोनसे दंमोन, बेयाव फैदों। बेयाव फैनायनि असिलायै जों बेवहाय दसे माने बिनि बारखौ जों जानो फैबाय, थान्दा बार जानो फैबाय। जों दुगैनानैबो थांगोन जों बे दैयाव, जिहेथु नायबानो दैया दुगैथावथाव, स्राय स्राय भुटाननि दै। आंबो भुटाननि दैजों दुगैनो मोनफेराखै, दिनै आङो गिबि खेब आं दुगैनानै नायगोन भुटाननि दैया माबायदि। मा खालाम बे समाव जोङो दुगैखांबायबो आरो थावबो फुनबाय। दा बे सरलपारानिफ्राय जोङो थांफिननोसै। ओरैजाय साथाम लोगो दङ, जों ज' फैदों। खाथियाव मोनसे खामानि दंमोन, ओमफ्राय बेवहाय जोङो फैबाय आरो माखासे दंबावो। दा बेखिनिखौनो नायगिरि नोंथांमोना आङो दिन्थिबाय सरलपाराया माबायदि पिकनिक प्लेस आरो फेमिलिनि थाखाय बिराद मोजां जायगा, आरो लोगोफोरजोंबो नोङो बेवहाय रंजाफैनो थाखायबो बिराद मोजां जायगा, मोनसे फुरथि खालामग्रा जायगा आरो गासैबो माने बेवहाय
फेमिलियानो जा न'खरनि सुबुंफोरजों लोगोसेयानो जा लोगोफोरजों जा माने बेवहाय फैनानै पिकनिक जाफैनो बिराद मोजां आरो दुगैनोबो मोजां जेरावनाखि भुटाननि दैया जोबोर समायना आरो गोग्गोथार आरो अन्थाइ स्राय स्राय बोहैलांनाय नायनानैनो जोबोर मोजां नाङो आरो दुगैनोबो जोबोर मोजां नाङो गुसु आरो दैया आं बेखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय बेजों लोगोसे नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि